बांग्लादेशও फाननोखा इन्डियाও फाननोखा म्यानमारও फाननोखा चीनी बरग्रक जेखाने जेखाने तंगो बरगनो जुदि चुबाना नांखाय जों कायसा कर्पास फान्ड खालायनाय नांखाय जों केन्द्रीय सरकारनो सानाय 2000 कोटी टाका चीनी ग्रेटर त्रिपुरालेण्डनि काउन्सिल होननाय आ काउन्सिल 2000 कोटी टाका जोंनो रिरि केन्द्रीय सरकार जों बेंको आरांनो तनिनाय 100 नि जदि 6% फायखाय आं बिसि हिसाब रोंनियाथ' हिसाब भुल साजाखैखाय गोरों रक खरचासो बसाय दारा हायाखौ होन फायसाबाय 6% बेंक अफ धरि रां तनिखाय 1000 कोटीनिखाय एन्थनी बुसुक फायनो 60 कोटी टाका बौकिरि जागो हायसे भुलबाल दें रन 2000 कोटीनिखाय 120 कोटी टाका आंनाय केन्द्रीय सरकार जुदि जोंनो 2000 कोटी ग्रेटर त्रिपुरालेण्ड बागै फान्ड रखाय बछरो सुद सिमिसे चिनी 120 कोटी टाका फायनाय ओ जे 120 कोटी टाकानो जों तिनी बांग्लादेशो तिनी बरगरक नकरि मा दङ आरो बंनि लामा करिनि दियालग लाई दङ बरगनो थाङे आरां बाय जों चुबानाय मो ग्रेटर त्रिपुरालेण्डनि कायसा कन्सेप्ट नाय मो कगनो जों साव किन्तु आबनो बुजियायनो अनेक बरक ताकतामसा त्रिपुरालेण्ड से मानलायको महाराजारो फाइते कायसा ग्रेटर त्रिपुरालेण्ड थेबायरि फेका आबु सिदा बुजिदिनान बागै सिमिसे आं साव ताकुग्रक ताकबो जारा महाराजनो बुजिया महाराजनि आइडियानि फातारो सैसों दैसों मायुं खितुंगो दा खिग्रगो दा सैसोंखाय मायुंनि कुननि हानसागामो जेसेबां महाराजनि बिरुद्धे चिरिग्लाय दंदे महाराजनि किच्छुया महाराज प्रमाण खायनाय चीन बरनो बाहायगे थांजांनाय बाहायगे जाति मो थांजांनाय महाराज प्रमाण खायनाय बिनि बागै आं साव जोंबो साव आनो अनेक बरक साव ताङै नों आइन पिटि याकार फैके आइन पिटिनो आं नासलैबो याकादिया आइन पिटिनि कुनु लिडारनो आं हामजागे आङै सेजावैबो फायमाय थामसा जेखाने एंलाय दङो जों आरोसो थाङै मा कुथुमै थामसाव बुमुंनि किच्छुकरे तिनि त्रिपुरानि खोना आंग्रापाति हिनखायबानो थांजांना गांला आरोबो दङ हायते हायादबा आरो थांलाय मायाब्ले बाक्सासाव एबिसि पाइसुका ति बुसुक पार्टी कताल खुलनाय ताकबु किउ रक दंगो एक्स वाइ जेड रक दंगोब्ले नांखाय थांजांलायनायखाय किउ पार्टी हिनबान थांजा मांलायनाय तबो थांजाख्लाय जों yok sama manna nangnai mos sini nahar mungna nangnai hece tangai जों चिकन बदल खाइले हाथिं दिसकेतु सागाबले बहा कग्रुक नाय जों थानसां मायानि बागै जोंनो बरक थंगो किन्तु जों थानसां मन बागै मियानो आं कायसा थानसानि शक्ति नुखाय नरनु नुखांसिया त्रिपुरानि आईपीएफ तिनि जे शरीक बीजेपी ताबु बरं मा साबले आईपीएफ की बाई चीन झूठ पाया कौन ताकबो झूठ तो हमको नोक नहीं जाए उप मुख्यमंत्री जिष्णु देवबर्मा साव आईपीएफ की आगे वो हमारे शरीक एखुनो हमारे शरीक चीनी झूठ ताकबो तंको अब जों थानसा नुगैसे बर किजाक लायसे जदि बीजेपी आईपीएफ तिनो आसनो झूठनि मानिखाय आईपीएफ तिनि बुट बाइसे बर क्षमताय फैमाने तांगी आईपीएफ तिनो तिनी 3 থেকে 4 जन मंत्री सेनामियान तांगी विप्लव देव आं मा सावहायते आं चायाफां नाय एनसी देवबर्मा बो मेबार कुमार जमातिया बो बीजेपी नो किरुइचिं बा एलायन्स मुनि नक्ता सं देहायते साहस तंखाय बीजेपी बो बर्न तिखलाय रहतु आईपीएफ तिन नेतारक साबले या फा खरब दे आबन बागे हायते किरुइ एलायन्स नि हायते जातिनि बागैनि एलायन्स जों फाय बरक बाहायते अनेक बरक आं फानसे आगि चंगो ताङै मो एनसी देवबर्मा सं नेबार सं ताकबो थकक जागै दंखो आं तिनि बुजिखा आसले खम लगि मानिया हायखाय जरा गोरोंफानो रोंया हायखे सिरिं बतंगा नांगौ हायते आहाय निङै दंहना बरक बाहायते जै महाराजनो लगि मांखा नुखनाबले उसगांगो आंगल एनसी जिनि बरम गोनां मेबार जमातिया बुबाग्राखौ प्रेस कन्फारेन्स खायै साख्लाय रिखा जों ताबुक थानसांखा थानसासो जों ताक लड़ाइखाय जातिनो थियगनाय साबका सुनाय बानु सुङो अनिमेश बाबू आपनि सुनि बाहाय आशा
আগে চাকা সালি আইছে তাবু মুখ থানছে এডিসি নির্বাচন তে বাকি ফাইনি নির্বাচন जों थानजा हांगाय मुस्रुम काफिगै थांमाहाय मुस्रुम जत्तन बोथारै जों थांबायनै जनकेब काफिनै जों थानजांया जोंनो बागो गणमुक्ति जनमुक्ति अमक मुक्ति ने आगे बागो बंग लेजुर खाइरि ताकबो बाक्सा बाक्सा साबले रिसा फान फानी टीवी थाङै महाराज गोसो प्रदुत बाबु हिरक सानै साइ दं लाइते हा महाराज नो बुबाग्रा नो भा बुबाग्रा मानि हाइते आगामी दिन शुद्ध एमडीसी नान बागै कायसा पार्टी टिकेट बान्ना बागै आ पार्टी नि जाननानि कालार आबुनि सात तुमुइ थां टीवीओ प्रदुत बाबु नो नब्बो सिनिनाय हाइते आमति पार्टी जों खाइ हाइते बुबाग्रा नो बुबाग्रा सिनि आमति पार्टी जों खाइ हाइते तिनि अर एमएलए आसुकजाक आईपीएफ तिनि ऑफिस सेक्रेटारी आसुकजाक स्मॉल स्केल इंडस्ट्रीज नि चेयरमैन आसुकजाक किरिउइ बर कक साया दांखा बाहाइते माइ गियाफा रोजाखैनो ताकु कृषक एतु साइसिब्ला शून्य बै शून्य न जुगखाय शून्य देन एडिसि निर्वाचन परे नुकनाय हिनि सागाबले बब किन्तु आंखाय सावो जे आ कक सानाय बआसलो अंक दोरोङाबो खान प्रश्न हाइते কোনো অঙ্ক করং বরক শূন্য বাই শূন্য যুগ দেখুন আইতে আব কোননি যুগটা খাইনি আইতে শূন্য বাই শূন্য ন বাঘ বখাইনি যুগ বখাইনি আইতে ব উদাহরণ রফাংটা টিকিটা কাহাম রকায় 2 বাই 2 যুগ খাই 4টা মানানটা আং খাপান খাবি গামু আইতে কিন্তু শূন্য বাই শূন্য ন যুগ খাই মানে আব কোনো গণিত শিক্ষা গানাং বরক ব যুগ খাইগলা গাইতে অব হাইনো बरफनो चिकन खाइना थांजानि साग मंचनि बाख्लाय जाक्तिं फाइनै मरबनो हाइते मंच सागा दंखाय आसुकना गोरोंना नांनाय मंच सागा आसुक आसुकै जदि मकल फ्लिक फ्लिक फ्लिकाय 1 सेकेंड 5 बार फ्लिकाय मबा फ्लिक गामलै खिनि हिंजांनाय हाइते मंच आसुकखाय नेता हाय आसुकदि जातिनो सन्देशरि थानसा खाइदि शून्य बाय शून्य जुगनि आताखौ तिनि नों एमपि मानो खोना वाइसबो मंच सागान फैखाय जों थाना कलाइसे आंबो एमएलए जागले जनगण बुद्रियानि तिनि एक्स एमएलए हाइते खोना मन्त्री रक महामन्त्री गो एमएलए नि एक्स एमएलए गो नरक बरक सचेतन मांगनाय बरक सचेतन मांगनाय जों आं आईपीएफ टीम बिरुद्ध आगि साका नांमा ककबो साकना नांया ककफा साकना तिनि आनो केबो सोंखाय सोंना नांया आं जवाब राय हेते हामियानोखाय मा खिबनाय जाया सामा दंखाय नागार मा साननाय मा खोथा लायनाय दले दलेले तिनिनो बुमान बहगने आसाइनो नेता स्राम मालाय लियाइते मननो तुइबाय साबान बाय गाहामखाय तुपुरि सुरिवै नांखाय 4 चोटलां प्रेयार खाय हामसि दिनंगो नै सालायाखै हामलायनो मा गगलायनाय हाइते तेइले कताल बिलात्रनि तुइ फाइमाले मखाय ताकबो नेतांगियाखौ मनन चंलाय मा गगलायनाय ट्लां नायदि गारि ट्लाङै तैसा लुंगो तुन्देनाय हाइते आबो आपतिखायनि हाइते आं मासाव जे बरक रक तिनि अनेक बरक साइ दंगो जे बुद्रि इंलायो बुद्रियाखौ बर' थांनाय आंहा बरक बसाव फाइते दै थानसां लायना नांनाय हाइते थानसा माने ते कुनो कक सिगरि गाइते निनि दाबि दामो आंना दाबि गैफान थानसां ना मुदु हाइते पालखै मिलिलाय सालायनाय ता नुंनाय दंखायनो मा फाइनाय आगि रिंनाय गोरै आईपीएफ टीनि नेता रकबो आइन पिदिनो रिंगिया हाइते आइन पिदिबो एन सिटिन रिंगिया ओ टिप्राहाबो टीएसपी बाय रिंजागिया जतन जेनेरेल सेक्रेटारि प्रेसिडेंट ले आसुकलाय दंखायते मीटिंग थांलायगा लामा स हलायलिया हाइते ओइ दारा जामो तामो आहायगै तंलायमां बुफाइं बेबो तासे पगलाय पाइ खायते ताबुगले खरकसा दफानो थानसा खायनो बागै जतनो आबियाव तुंबियाव सबाव हिनि नुंनाय बनो महाराज प्रदुत किशोर ताबु रिंजागै फानजा फाइलि आंगाय बाक्सा तंले बुफा सायदबा नों माइजान चालिया हैदा मोसारै नां वाइथाम बारा साय वाइथाम चायाखै क्लांसिदा माइलाय क्लांसिदि आ जागा क्लां खिबजाक बायसेना हैते महाराज सिनलेनो कयदिन नुं दंगैबा हा मीटिंग खाइमां महाराज आनसाव मैं मर जाऊंगा आंगु खाबले उस गांगो एंथनी बाइजों सुआ बारता मियान एक दिन आगे दे मियान एक दिन आगे ले मियान महाराज थांले आपुने एक दिन आगे खरो 12:30 जरा
कहीं कह रहा तो का महाराज क्या हुआ मैं थक गया अभी इसको भी बुलाओ उसको भी बुलाओ उसको बोलने से ये बोलता वो मुझे शुभलाई थे आम से का परिश्रम खाई बरफ न एक खाई तार बरफ साजक नहीं महाराज कोई दिन मो थानसानो ती चली नुकान ले तार माने बखे महाराज उस ताकुई क्लाई तो आप उसे नहीं ले हाँ आगे साहब समा हाई तिप्रालेन ओ बुद्ध सं ताकु कृषक एतु सं दे तिप्रालेन सानमानी आबो खान नकल बुंगाइते आबो जखन आरो आ नकल बुजुई बरफ फाइकाय ते गाइसे तिप्रालेन साननाय आरो बा आज सकाव नांति नांथाइते नांता फाइलियाब्ला आरो अरन बरफ चकासाक तमजांनारो आ जागा थां नांगिलिया आबो अनेक बरफ बुजिनाय बुजिबाय खाइते बिनि बागे आं मा साव आंला कक कुबै सानान हामजाबाय आं जाया दंखाय आनो बुजिब्ले बाक्सा बाक्सा आइते YouTube musuk mang deh no aja, ang maze aina rokok busai mana yo hai sesuatu jangba, bokorong rok dah saya jangan musuk deh jangba, abu asolam ti, abu tamu, abu hi kethalayan bagi saman se, tini abu IPF tin cair rokfan higara, IPF tin borokfan abu nasle jak hai tin montrin kutugo. तीन जन सेक्रेटरी कुतुबोंगा बजोली लेबरगो मुसुक नि सिदारता हा तीनिन नंग आईपीएफ तीन चारे रगनो आन कमेन्ट नाइ तीन सारिगन रेनाय ठीक सागा सार राइट रेनाय लाहि जबरो आबोके थानसां यान बागि सा माजरा बेरजाक मानि जों जत थानसां लायनाय कमेन्ट तो मुसुक सिनि संखाबो कमिनाय नक नायनाय जाय आबो थानसा जों लायना नांनाय जे फातार दंनाय महाराज बिरुद्धे दा बिजय खुवाइनि सब्राक्टर का महाराज दे थानसा खायना आं साव दा बिजय ताक फातार नखर खेते ओ ताबुं पाइत्या सेरे रो मानजाके बिपद सं हायते हा आं खाबाय साव दा बिजय नबो जां नां थांका केमेरा चागरि महाराज न सिदा लामबाके खुलुमबै आनि बुलंखा आं जाया साका आं थानसाव हा पाइसिनायनि फाइमा चावायते लाइफ रिस्क गंले बरंनि borong kun thikre haise bufur borok joli tam khai haise buile thansa hom saka hom munglai do yang boka hose mobile sak kemo camera ti sanai gira mobile ben ti sawang lukaite sak sida sapraka mahas biruddhe tau nai ne ja tola mo bijoy khobor den taka musuk sai nung patar jak nai ni man tang chho a borok no ang ma sao Tapi joino ma koyo tini bon naik gunai beli tini YouTube buya. Morana bahasa Dada, tara tadi Maharaj be Malay. Nono je kyo indon pandi dongra khobordar neng onurut khayo ang nono thangi Maharaj ar thangi khulumbai. Chini oro chini khorang tongo, kokpin tongo, Rising Tripura tongo, kebangma channel ni adong rok tongo. Borong no sidan neng Rajbari thangmani kislang soho kariwai. Maharaj no khulumbai. Nogo pai nangkai khenai silai. Ni kai dor no khulumbai sakjang tehing li aite. Ngai se goti ham nai aite. Api borok rok oroi poroi khaino jeng ekanglai malai li aite. Jeng thamsa mangnai. Thamsa no chini shakti pal se salma khnai deba. Sal hap thangbano pal ge tabung oro neon bulb roi. सारते 1.5 घंटा बक्तिता सब्राक देनि सालायके पिरि तन्ना नयके मायदबा सालनो आसाइजे जों पालंग लायनै बाहिके हा पालंग जे साल माथु बुनाय आइते हा जों सोनामनाय आइते नांखे साल जों तुइ बायनाय आइते बिनि बागै ताखुरक 10 संख्या गोनांफोर नक ताकिरि तिरे कैसे मेसेज आं मारो बहुवान शिक्षितरक आगरतलान जागा फालो कलकाता नक तां साइदेमा मो जागा बुंयाब्ले आं विदेश बेरायनो थांजारे आं नगो 10 जन शिक्षक केबो टीवी बांखारो केबो बाइक बांखारो केबो आं नगनि चेयार क्लां दं आजर आं फाय काय खुसुगनि फाय पान्ता शिक्षक वाइसबे नगनि फादारो खारमा थांबायनो हिते मो जागा बंनिया मो जागा चिनि जोंसो मो जागानि मालिक ना रोंगिया जों बाग जागो थामसानो चिनि एकमात्र शक्ति नाय थामसांदि डाक्टर गाहामनाय थामसांदि इंजिनियर गाहामनाय थामसांदि मंत्री गाहाम फायनाय थामसांदि मुख्यमंत्री माननाय थामसा चिनि लामा हाय जों थामसानो मा तरजाक नाय एबो कयनाय जों तागबो जारा फातारो तंखो आ बरनो जों सानाय पार्टीनि बुंसाय हाय तामनायबा आरो खरसा बरक सावो बाक्सा आ दलनि बुंस्लायनो मुसुं जागियाता
abo bukhaw nangjago susi bai yor khai in